गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। दाखालि बावै जोंनि हाबानि रिसेपसन खालि सेंग्रा गथ'फोरा जा मोजां मोजां बिबार होफैदों, दा बेखौ गायगोन डक्टर लक्ष्मी बसुमतारी आरो बैजोंबो गायबाय। बेनिफ्राय बे भिडिअखौ जोबजासिम खोनासंलां। आङो बिथांजों गोबां बाथ्रा सावरायनो गोनां दङ लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय। बेखौ गायखांनानै सावरायगोन। डक्टर लक्ष्मी बसुमतारी, दाखालि बावै जोंनि हाबानि भिडिअफोरखौ नायनानै गोबां दाब दाब जायगानिफ्राय जों नुनो मोनदों फेसबुक आरो इउटुबाव जोंनि जुलिखौ नुनानै गोबां रायजो राजाफोरा कंग्रेचुलेसन जासिहरदों। दा नोंथांनिफ्राय मा जासिहरनो लुबैफिनदों? आंनिफ्राय आङो बेखौनो बुंनो लुबैदों दि जोंनि गोथार जुलियाव गोजान गोजान दाब दाब जायगानिफ्राय फैनाय बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे फेसबुक इउटुबनि गेजेरजों जाय बिथांमोना जोंखौ गोथार जुलियाव जोंखौ बोर सानस्रि हरदों, बिसोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय। दा आंनिफ्राय मोननैसो कुइसन नोंथांनिसिम। दाखालि बावै खोन्थाखाबाय नोङो नोंनि लाइफनि बागै। उन्दैयावनो बिमा बिफा गैया। दा उन्दैयावनो बिमा बिफा गैयाब्ला सासे गथ'आ गोबां लोरबां जायो फरायनाय बिथिङाव। न'खराव गोरिब जायोब्ला फरायनाय बिथिङावबो लोरबां जालांफायो। सोरबाया BA फरायनानै थाखा फैसा गैया होनना गारहैयो, सोरबाया MA सिम थांनानै थाखा फैसा गैला होननानै गारहैयो। मानो होनोब्ला गोबां बिथिङावनो फैसा नांगौनि थाखाय। दा नोंथाङा बेफोरबायदिनिफ्राय माबायदि गोजौ लेभेलसिम थांनो हानाय? रावबो गैयालासिनो देलायनायनिफ्राय लाना गाननाय जोमनायनिफ्राय लानानै गुवाहाटियाव फरायनो थाहैनाय, क'क्राझारसिम फरायनो थाहैनायनिफ्राय लानानै नोंथाङा मा मटिभेट होगोन गथ'फोरखौ? आंनि बायदिब्लाथ' बेफोरबायदि थासारिजों जुजिनांगौबा गोबां गोसोआ गोहो गोरा जानांगोन आरो। जों थाखा फैसा गैया होननानै जों मालाबाबो जोङो फावसायनानै जोङो थानो नाङा आरो। मानो होनबाथाय जोंनो जुदि जोंनि थांखिया गोख्रों जायोबाथाय जोङो गावनाव जि दङ बेजोंनो जों मा खालामनो हायो, दावगालांनो हायो आरो। आंनियाथ' बै फरायनाय समाव जेनेबा आइबो गैला आफाबो गैला, जोबोद खस्थ' जादोंमोन आरो आंनि जे थांखि होसोनाय समाव। मानो होनबा गासैबो बिबानखौ आंनो बिमा, आंनो बिफा बा आंनो बिदा बा बिनानाव जानानै गावनो गासैबो बेसादखौ आंनो लाजोबनो गोनां जादोंमोन आरो। मानो होनबा सासे गथ'खौ जेरैबायदि मोजां खालामनो गोनां जायोबा बिमा बिफाया गोबां बिबान थायो। जेनेबा नोंनो स्कुलाव थांनाय समाव एडमिसननि फिसनिफ्राय लानानै किताब बायनायनिफ्राय लानानै टिउसन फिसनिफ्राय लानानै गासैबो बिमा बिफायानो गोबां बिबान थानानै नायबिजिरो। नाथाय आंहाथ' बै समाव रावबो गैयामोन। बे समाव आं गावनो आंनो मा लेखाखौ नांगौ, आंनो एडमिसनाव बेसेबां फिस नांगौ, गासैबो एभ्रिथिं गासैबो बेसादखौ आंनो खालामनो गोनां जादोंमोन आरो। बेयाव जोबोद खस्थ'बो मोनदोंमोन। मालाबा गोसोआ मालाबा बायलांदोंमोनबो। नाथाय अब्लाबो मा खालामदोंमोन, आं जुदि आंनि बे दुखुखौ लानानै आंनि गोसोआ जुदि बायलाङोबा उनावथ' आङो बिनिख्रुइ बांसिन दुखुसिनसो मोनहैबावगोन। बेखायनो आं मा खालामदों, आंनाव जिखिनि दं, जिखिनिजों आङो फरायनो हागोन, बेखिनिखौनो आङो जोबोद नाजाबोदों आरो। मालाबा समाव जुदि फैसा थोस'वा जायोब्लाबो मा खालामोमोन, जेनेबा लेखाफोरखौ बायनो हायाबाबो लाइब्रेरियाव थानाय लेखाफोरखौनो जिरक्स खालामनानै आं मा खालामदोंमोन, फरायदोंमोन आरो फरायनानै बिदिनो आङो मा खालामदों, गोबां खस्थ'नि गेजेरजों आङो इउनिभारसिटियाव आङो मास्टार डिग्रिखौ एडमिसनखौ लानो हादोंमोन आरो बे मास्टार डिग्रि फरायनायावबो मालाबा हस्टेलाव थायोमोन। जेनेबा RCC3 हस्टेलाव थायोमोन। बे हस्टेलाव थानायावबो जानाय लोंनायनि फिस, गाननाय जोमनायनि फिस गोबां थाखा फैसा नांगौ जादोंमोन। आरो बेखिनिखौ न'निफ्राय जिखिनि आनैमोना हायो बेखिनि हरनायजोंनो आं मालाबा आंनि गाननाय जोमनाय ड्रेसफोरा एसेबां आं दामनि बायनो हायामोन। फैसा थाखा गैया नालाय आं बांसिन फरायनायखौ गोसो होयोमोन। गुबुना जुदि 500 थाखा 1000नि ड्रेस गानोबा आङो फेन्सि बाजाराव थांनानै 200 थाखानि सेन्देलफोरखौनो गानोमोन आरो 300 थाखानि बेगफोरखौनो लानानै आङो मा खालामोमोन, बेजोंनो आङो मा खालामोमोन, मास्टार डिग्रिखौ आङो फरायोमोन आरो। मानो होनबाथाय आं जेब्लाबो सानोमोन, आंनाव जिखिनि दं बेखिनिखौनो आङो लानानै आं मा सोलिनांगोन। आंनाव जुदि गैयाबा
आं जुदि गुबुननि मोजांखौ नुनानै आं जुदि लुबैयोबा आंहाथ' मा जागोन आङो दुखुसो मोनगोन आरो बेखायनो आं जेब्लाबो सानोमोन मा आं बेफोरबायदि बेसादखौ बा दामि बेसादखौ आङो देनाङो निजे साख्रि मोनोबा बा निजेनि आथिङाव गसङोबानो आङो हाजार बायनानै लानो हागोन होननानै बिदि होननानै गोसोखौ आङो बुरखायना दोनोमोन आरो बेनि गेजेरजोंनो माने आं गोबां खस्थ' खालामनानै माने गावनि थांखियाव आङो माने साक्सेस जानो हादों आरो गुबुननि बिमा बिफाखौ नुनानै आरो गुबुननि मोजां गाननायखौ नुनानै गोसोआ बायामोन आङो माबायदि बिसोरजों थाफानानै सोलिफानो हागोन मालाबाथ' गोसोआ बायो मानो होनबाथाय हस्टेलफोरावबो जेनेबा सानदे बाथाय लोगोफोरनि बिमा बिफाया खबर लानो फैयोमोन नाथाय आंखौ खबर लाग्रा माने रावबो गैयामोन बा सानदे दिना रावबो खबर लानाय मानसि गैयामोन अब्लाबो आं मालाबा गोसोखौ दुखु मोननानै साइड जानानै आङो थायोमोन थेवबाबो आं ओरै सानोमोन आरो जुदि आंहा खाफालावनो गैखायाबा जि बुस्थु आंहा बिमा बिफायानो गैखायाबा बा खाफालावनो गैखायाबा गैयि बुस्थुखौ लानानै आं दुखु खालामबाय थाबाथ' आं जानाय नङाना आङो मा खालामनांगोन आङो बेखौ सैथोआ बेसेबां गिख्रंथाव जाया मानो बेखौ आङो एक्सेप्ट खालामनानै सोलिलांनायानो आंनि देरसिन धोरोम होननानै आं साननानै लानानै आङो सोलिलाङोमोन आरो दिनैनि दिनावबो गोबां गथ'फोरा फरायनायखौ आस'खान्दा खालामो फैसा गैया होननानै गाननाय जोमनाय देलायनायनिफ्राय गोबां खरस दङ दा मा बुंगोन गथ'फोरखौ आङो उन्दै गथ'फोरखौ आङो जायहा थाखा फैसा गैया बा गोनां गोथोंनि खोथायाथ' बेलेग जायहा थाखा फैसा गैया बेफोरखौबो आं बेखौनो बुंनो लुबैयोदि गावखौ थाखा फैसा गैया होननानै गावखौ गोरिब होननानै जों मालाबाबो लोरबां सानना लानो नाङा माने जों जुदि गावखौ थाखा फैसा गैया गावखौ जों जुदि लोरबां साननानै जुदि लायोबा जों जिउआव मालाबाबो दावगानो हानाय नङा जोङो मा खालामनांगोन जोंनि बे लोरबांखौ जोङो माबोरैहाय मोजाङाव लाबोनो जोंनि गैयिखौ जोङो माबोरै मोजां लामायाव लाबोनो बेखौसो जों जेब्लाबो सानबाय थानांगोन आरो बेखायनो जिखिनि आखायाव थाखा फैसा दं बेजोंनो नों फरायनानै एडमिसन लानानै मालाबा लेखा बायनो हायाबाबो नों लोगोनिफ्राय लाथ'नाबो फरायनांगोन आरो मालाबा बे लेखाया लोगोनाव गैयाबाबो नोङो लाइब्रेरिफ्राव जिरक्स खालामनानैबो नों मा खालामनांगोन फरायनांगोन मानो होनबा नोङो जुजिनांगोन जुजिनाया जोंनि देरसिन मा जानांगोन माने एकदम थांखि जानांगोन आरो नों जिखुनु थासारियाव नों जुदि जुजिनो हायाबा जोङो मा खालामनो हानाय नङा दावगानो हानाय नङा आरो बेखायनो आंनि बायदिब्लाथ' गोसोआ बिराद गोख्रों जाग्रोनांगोन आरो जोङो एसे एनै दुखु दाहाखौ जोङो साननानै जोङो लोरबां जायोबा न'आव जिरायनानै थायोबा जोङो जोंनि थांखियाव माब्लाबाबो सौहैनो हानाय नङा बेखायनो आङो उन्दै जायफोर थाखा फैसा गैयि उन्दै फंबाय बिनानावमोन जाहाथे गोसोआव दुखु जानानै थायो लोरबां जानानै थायो आं बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायनो लुगैयोदि मालायनि मोजां गाननाय जोमनाय मालायनि गारि मथरखौ लानानै दुखु मालाबाबो जानो नाङा बिसोरो मालाय थाखानाय बा दंखायो थाखानायखौ गुबुननि थाखानायखौ जोंहा गैया होननानै जोङो मानो फरायसालियाव थांनो जोंहा स्कुटि गैया जोंहा बाइक गैया होननानै जों जुदि फरायसालियाव थाङालासिनो थायोबा बिनिख्रुइ बांसिन दुखुसो मोनसिनगोन बेखायनो जोङो साइकेलजोंबाबो थांनानै बा बासजोंबाबो थांनानै जोङो फरायनांगोन निजेनि थांखिखौ जोङो होसोग्रोनांगोन जों निजेनि थांखियाव गसंनो हायोबानो बेबायदि बिल्डिं बेबायदि गारि थाखा फैसाया एभेलेबेल जोंनि जिउआव फैगोन आरो अब्ला गासै आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन